मा खालामदोंब्रा मानसिफ्रा जौसेन गैला नालाय मानसिफ्रा नै बायलेंआ राबन बायदि जादों आरो ना मोननै नोट आं नङालै नै गुफुर जाजोब्बाय मानसिफ्रा ओंखाम संग्रा नै बिदि जालायबाय आयु नै रयआबो हिनजाव गोदाना बिनि आरोना गय खावनानै बोरै मोनदों हा गय खावनानै नै बेदर संदों इयाव आलु मानामुनि इयाव खोबदों ओरैजाय ओमफ्राय ना सायगासिनो नै बिसोरो ओमफ्राय बिथिं बन सिनगासिनो नै बोरै गला मोजां बन सिननानै मोजां मोनदों बन सिनग्राफ्रा हो फेन्दा बन सिनग्राफ्रानो सोरनि हाबाब्रा बसनि बावसो बिफानि आरोना बस मानि बिफा मोनसेखौनो सिननो हायाखै नै जाम्बाया बन सिनग्राफोरा नै लेबेन सिना हो